O channel no subscribe khanin tapok jabari khasar marate kijingso. TMB News and Entertainment Channel night on a Kazan Marte Kissing Song Jotonono Lamsogo Tabuk Zorani Sini exclusive talk show Pandavo Sini Tinini talk show Pandavo Pai Manjak Paika Borom Gonangzak Belekino Samas Japani Bagi Kahaman Sukne Koroksa TWF ni Working President Central Committee TWF bungka kaisa Tipra Mothani Wings haike khajani marate kijing song faidike sung puilauno sini madam no lamsoklayna haike tinini sini studio borong gonangjak madam no lamsogo hambai narokno faidike sung tabuk truk tinini koglam pandao sung thanglayna sung puilauno sini madam ni sinimung nahalayan. Okay, madam no koine nini sinimung kisar nani bagi. Ang kay SWAPNA DEBBARMA TWF ni working president TWF angka tipra motha bubagrani party ni women's organization. Sini madam no bele kino hambai bin porisuri mani bagi. Fadike seng tabuk puilau no thanglayana kaisa খুব important যে period যে জোড়া जोंनो लुको हामग्राय सामुं बुटांनि बिसिंगो political platform उनखा कायसा ओबो काहाय political नि platform बो पुरुनि सिमि तामुनि बागै politics गोसोंनानि नांमानि ताबुक बाहाय चलि दं आबरंनो तै जों मैडम नि खुक्तै खोनालायनाय फैदिकै लुकुरकनि बागै जों दाबुक सिलायनानै बुखागो थांलायनाय मैडम न कयनाय बुफुरनि सिमि निनि पलिटिकल लाइफ रक जेंखा ani political life ni kok sanani hinga kaya bo belai kaya bo sabaya hai haipano ang aran soksa aran dengsa hai kasi kok mas hasinai karon jorabo komba jorabo khajak ba ani political life unka ang 98 ni hoite no arambo khlayo 98 hangkai kuno mane party ni bumung tumung kri hota apro hangkai jini tabu borong gonang harina deborma song tabu debobroto kolosong borong ni je yapri borok hangkai apro hani bagai dofani bagai hininai borok samung tanglai ta apro angka kaisa party ketalok khanyani hininai angka a jarawo dabudo dabinoi borok tongo angka dabinoi ba apro master khlai tongo angka master khlai mani master mustur yakar khabo bo hani bagai dofani bagai sacrifice khainai hini bo apro yakar phaijak angka borok yakar phaima ba angka borok चिन्नगो रगो फायो हंका आन बचियारै गलै 0 बसर पुंयाखो आप्रो 7 मास रगंगानो हंका आ जरावो न आंबो याप्रि बारखा तामगा आंगा पॉलिटिक्स तामो राजनैतिक न आं सियाखो किन्तु आनि बसाय हंगा राजनैतिक सम्बन्ध बेलाय सिजाक खोब खलायजाक बा बेलायखे बिनि इन्टारेस्ट दङ हंगा बचियारै गलै रक न नारगैनाय आनो थांनि रखनि याकारota iko engkai omahai kaino thango phayo omahai taiko meeting misil logo thanglayo akolayo ang ani political ni jeta bahai ke yapri barokha bo ang koktir prasaka haipano orata kiche juda khai sasine mane je saja gyanota engkai committee khala lakha committee khaka 2019 ya 1999 abor afro rogo committee khaja kana afro committee khalaika committee khala laika IPF hini nai IPF hini committee khaka committee khamani abo khumlungo khalayo khumlung khaprung kangai dabu dobo sodor is ni secretary ango sodor is ni secretary ngai karon ani cherai kuleibla ngai afro ani chalano cherai no nare geinai bo ano
इखौ कमिटि खाखायथ' नों दायेस रग मा थांसिनाय सोमाय रग मा थांसिनाय अबहाय रगता ओंखाय तासारा आरो जों कमिटि खापानो कमिटि खालायपानो जों अब सिगां बारेनो कुमुनलें तंका फिलक तामका हानि बागै दफानि बागै बर' रग जतनो सिसाय फाइजाक जों सारा तिरपुरा गुरिलायो तामो खय तामो सदर तामो काঞ্চনपुर निनि यांग करमसरा 10 दा बेबाग जागानो जों कात्रलायो tabungni kahai abo thansa ni meaning no indirect by apti no kalaikha tamni himale afro thansa norok kuthum layei je political parties sram laine ni bagi nor je sakthar laimani abo tamono bishes khai nasigui afro gangkai o hani bagi dofani bagi hinino khlalayo hani bagi dofani bagi hinino ta afro ha dofa tamung khaba afro ni hani bagi dofani bagi gangkai जों aboni राजनैतिक नि एक्सपेरियेन्स न नासिगै थांखांखाय आसिसनो दांगा नांमारक चिनर जों मेजरिटी दंमानि जों माइनरिटी नि थांखा जों एडिसी मा सानमारक एडिसी किन्तु जों सानानि दंमैया चिनि हाबा जों 186 राजानि वंशधर अ राजानि वंशधर चिनि हा जों सान अफ द सयल हिमानि बिसिंपानो जों अ हानो याकारिसे जों एडिसी सानानि नांखा अ एडिसी demarcation khawina rangni baginai busuk chini leaders rok neta rok TWF ne hinai jubo samiti rok khawinai ma chaitok laikha ma pro andolon ma khla laikha om haikai sanmani oborok taiko enkai o hawo tongto tuino जों edisino जोंनो demarcation खायरि दिहिनि रग मा सानका अ हाwo tongto tui जों संका कम थांमा बाय जों उलता ताबुकता मंगै तं उलता मंगनाय अ भबिष्यतनि नेक्स्ट जेनारेशन नि कग्रंनो वानसुगैनो आप्रुब एडिसिओ ब तेमन बेसी क्षमता करैनो हिनमानो आतम हिमाले डाइरेक्ट फान्ड फाया मोर पावर नि रग ब सानलाय मानि इंगाय तै तामहिनेनियाबो राज्य सरकार बाय चालक जागो राज्य सरकार अब बोसा सातैनो तनिमा हाइकै चालक तंमानि अब जों सिजाक तंमाबा चिनि अ लीडर्स रक अबरक न वान सुगैनो अ एडिसिनो तेब फुआरनानि ते फान सानानि अम हाइकैनो ताइ जों अ हाव तंना हंगांकाय जों बचाना नांनाय अ हानि बागै दफानि बागै बरक रकनो सिसारिनानि नांनाय हिनिनो आपुरु नंखन लायो आईपीएफ टे रकता गता मनमाले तेकेस दंगार चिनि बरम गनां हरिनाथ देबबर्मा सं आलका पार्टी खाइजाक चिनि बरम देवव्रत कलेसं बरक ब आलका पार्टी खाइपानो बरक थानचां गैनाय आजरव याप्रि बारक लाइजाकता फाइदि थानचाका खलालायानो होनैनाय तंगो तेबो बाक्सा थानचां यारक तंगो तापुरु गे आफ्रो थानसा लाइमानि आ पार्टीनि बुंखाय आईपीएफ टी ओके गे आपतिखेनो मैडम नों राजनीतिनि एबा पलिटिक्सनि हाफारो याप्रि सेजाक्तै इंगि थांमानि आं इको अमहायकेनो माने तरक राजनैतिक अभिज्ञता फाइका अमहायकेनो तामका बेलायखाय आफ्रोका हानि बागै दफानि बागै हिनि जों खलालाय माबा मुक्ति रकलायो हानि बागै कक साकाय दफानि बागै कक साका हंकाय चिनि नेता लीडर्स रक कक साकायबो जों आ कक रंनो फलो खायो स्रिंगो आफ्रो सुजुगुरै जे यूट्यूब रक नायनाय गूगल सार्च खायनाय बासन स्रिंगाना स्कूप गुरै हंकाय जों हंकाय चिनि नेता लीडर्स रक कक साकाय जों स्रिंगो हंकाय तामकाय बरंनि थानि गल्प हायकाय खोनावता हिस्ट्री रक खोनावो हंका आबरंनो जों ताय किसा जुदा खायरगो अमहाय रक कै सावो हंका तामकाय आनि पॉलिटिक्स खायमानि ताम माले आनि बसाय बेलाय कि जुबाखा हंकाय आनि जेरैबो कष्ट माखा ताम माले रायको जों हायदायको तिनि हकुतु दो हंका वाकला हंगे दो हकुतु अमहाय इंगु हंका जेरै बसरसे पुंया खरक ओलो तो बसर बुंगा हायपेनो जों थांका हंकाय ताबुक 10 दा काঞ্চনपुर अमहायकै थांलायो दा देबुनि गारि टैक्सी दङो अ टैक्सीयावनो जों बुरि पालकै थांलायो हंका चिनि उनको हंकाय बा चिनि बासै दा देबुनि बिहि बंका ट्रेजारार केशियार ता हंका बबो कमिटि दङो अमहायकेन दल पाल टंथ कैनो थांलायो मिटिं मिसिल तो गा हरगो हंका वासो माने किफिल मायार ngota hangka pro ki kicha उनको फाइबोटा किसा प्रॉब्लम फाइबोटा चेरायगोन जों अबसुजरति खनाका सिनि मैडम स्वप्ना देबबर्मा ब पॉलिटिक्स नि हापरो बो कंडीशनो
bo environment bumutui kahai jorao bo politics ni haparo yapri seka bo saikhanarka haike sengtabuk te boskangi thanglaine naitongni khazin marte kijingsong haike madam no taisa singna musung phinai norok ni a je jorao norok thansa khayui hani bagai dofani bagai sini tiprasa luko hamgrani bagai samung tangmani tai tangnani a jorao chenglai jorao Tripura hasteo bo political party ruling party hisabe tongapro apro kai to CPM no tongo borok ruling party gai CPM ni je কার্যকারী borok to bong slogan no tongo বামফ্রন্ট সরকার গরিবদের দরকার গরিবকে আর গরিব করতে পারলে এই গরিব দিয়ে রাজনীতি করা যায় বা খেলা যায় আবো বড় যতন বুঝি খাতা বড় গরিব ন কোনোদিনও গ্রাং খাইনা নিরিয়া বিশেষ করে চিনিতি প্রসারক ন আপনি বাগুনি চিনিতি প্রসারক বড় যতন বুঝি লেখা जोंब 1998 ni simi शुरू खाइ 99 তাই 2000 তাই 2001 হঙ্গে जों ক্ষমতা ফাইকা এদিছি Engke orote kes ramus moni kokhaise apru ruling government CPIM tongmani engkai nung bobono bisi khai kha khamjaka je Tripura sarokni hamkrai borok naya Tripura sarokni hamna chanano borok saktharia hini hinmani no nung bobono point khaini musungkha ang kangkai point obono anga puro ani je mane siwi khlaimani ta o hani bagui tei dofani bagui next generation ni bagui जों agita tongmani tak tamungui tong oborok no tuino ang actually ang rajnaitik nongkhoro tam himale chini o hawo जों ulo tongdamainya rajnaitik ni bising tui khe tamale সংবিধান no borok simeya সংবিধান মতাই সিমেয়া বরক সিও গাঙ্কা আন্দোলনের মাধ্যমে সংবিধান সংশোধন খাইমানো হিনি নাই সংবিধান বিসিংতি খ্লাইনো চিনি মানথাই সকতাই শান্তাই जों साना हिनै न आप्रप आगोलाय जागबा आव हानि बागै दफानि बागै हिंगा हंगैबा जे नेक्स्ट जेनेरेशन नि बागै जों अ हाव एक समय तंदामायानि प्रश्न फायो हंगैबा ख्लाइनो हिनै न अम हाइके हाब ख्लाइमानि दा आं हंगाय आप्रो जों যখন जों एडिसि ক্ষমতা ফাইকা एडिसि ক্ষমতা ফাইপ্রু গাঙ্কাই তেব ওয়ান ছুগলাইকা আপ্রু তেব থানচাও ওয়ান ছুগলাইকা তা আপ্রু বুদ্ধিজীবী শিক্ষিত সমাজ ছাত্র সমাজ যারা বুদ্ধিজীবী রক যতন ওয়ান ছুগলাই ন ফাদি থানচা সিং গাঙ্কাইবা যতন ন তুবুই যতন ন রিঙ্গিনাই जों তেসা থানচাও থাংলায়ানো হিনিনাই রিংলাইকা আপ্রু টিএনবি ন বরিংখা টিউজেস টংখো TUJS no bering laika ringina TSP TTNC abrok to krikhano inka apro jotono bo janjani সংগঠন janjani party ne dissolve khlailai nai TNB ba apro borok bo tamnani sarkar bai salaya akolai no borok bo saranda khai phaijak bla inka TNB tai or TUJS borok no beringkha borok bo phailaika borok bo phaya akoi achuk lai nai IPFT no dissolve khasinai IPFT no bumung naraglia thancha singga hangkaiba ketal bung phalai ka apro IPFT hinai nai IPFT bosbaya koi apro INPT hini bung phalai kata engka apro kai INPT nglaikha INPT sebai da IPFT no sebai se INPT ngo mane apro जों IPFT bla जोंखा IPFT आं पयला आचायमानि न IPFT ngi achayota ओंखाय एरपरे एडिसिओ क्षमता फायनाय जतनो थानचां लायसिना हंगा थानचां लायै कासे बुमुं फारलायसिनाय अ बुमुं हंगा बब थाइसे रेलायै आकलायै आयन पिटिं सिटुन नैनाय आयन पिटि बुमुं फारकाता आप्रो ओंगा आबोनो आयन पिटि ओंगा आयन पिटि ओंगिनाय जों अनेक सामुं खलालायका अनेक आन्दोलन खलायलायका एकदम तामनानि निने अरव NIT परिनानि बागै आप्रोबो 7.5 जना रक परिनानि आबो बाहिके परिनानि अबति रक आन्दोलन खलायका त अनेक आन्दोलन खलायका yang डॉक्टर परिनाबो आन्दोलन खलायका इंजिनियर परिनाबो आन्दोलन खलायका ताबुग्रमदि निनि yang महाराजा वीर विक्रम किशोर मानिको बाहादुरनि एयारपोर्ट खलायनानि आबरंग दैबो आन्दोलन खायका आरो त रविन्द्रनाथ ठाकुरनि बुमुंगै इंनानि
हिनाय सालायमानि सालायफोराव जोंहाबो अबजेक्सन खालायनाय महाराजा जिहेतु बजागारि मानिबा बिनिसि बसि खालायलां मानिबा बिन बुमुंगै इंथुन हिनि रग जों मा खालायलायखा दाबि दाबियावनो किछु मानि स्क्रिप्ट रक आबरक दाबि आबो तंग थांगो मुर पावारक आबरक दाबि खायफेलिगा ताहियो इनार लाइन पारमिट मैडम ना बेले बेले खना हामबाय हके ओ कसारो कायसा स्कक संग्रगनानि तंगमानि अबो उंखा आईपीएफ टी एडिसिओ शासन क्षमताव फाइप्रु 5 बছर 5 जना सीईएम सेलायमानि आबो बहुतै गाहाय फेरो कलायलायै थानसा खा बाक्सा चिनी दफानि तिब्रासा दफानि हामग्रायनि बागै जेनि फायलायमानि बा बाहायके आबो बहुत फेरो कलायलायै सीईएम बा 5 बছर 5 तांलाया नांखना ताम सानाय मैडम आबो काय साना हंगा बेलाइन तुगो आर साना हंगा बो साइमानो काय आबो 5 बছर 5टा सीएम सेव हंगा काय आं अबनो सानानि मुसुंगो ताम गसिन बर रक दरिज शक्ति ना नां तंगना नांगो हंगा व्यक्ति स्वार्थनो किसा कंट्रोल खायना नांगो नों हानि बागै दफानि बागै हिनि सामुंतां हंगाय ओ हानो तै मावान सुकनाय दफानो तै मावान सुकनाय आमतिखे जदि वान सुका हंगाय संगठन तै वान सुका हंगाय जों कुनु दिन अब 5टा सीएम 5टा बছर 5टा सीएम ना नांगियाता हंगाय ता ग्रमदि नोंनि जिबो सतर्क मा तंनाय नोंनि जिबो निजिनो एनालाइज खायनानि नांनाय जोंनो जे अरवो बसयकारि तंखा बुमुय बायदा बसयकारि नां मुरि बायदा नां मयदा बायदा नां अब तो कारनाय न ताम हंगाय जोङो आप्रो थानचां थांगा हायसि आंखाय हंगाय हासि मानायखा हिनि आप्रो वान सुकजाकता आप्रो कताल खालायमाब्ला पातागले हासि मानसिनाय दफा फियक जाकसिनाय हिनि वान सुक मानि ता हंगाय आप्रो हंगाय ताबो कचाग्रक एडिसि तंमाब्ला बतक बरक तो कराय थांगा हंगाय बरक ताम वान सुका बरक न बसयकारनाय र बर बसयकारका चिनि बरम गनां हिरेन्द्र कुमार त्रिपुरा बिनि नेतृत्वेन बसयकार जाखाताइको हंगाय शान्ति कबुतर हिनिनाय मान्दाय थां फियक लायखा अमाहायरं लायखा ताइको कत किसुं लायखा हंगाय आबोनो आं सानानि मुसुंगो जातनो हामजाकाय दफानो हामजाकाय जातनो फियकना दफानो फियकना थांगाय सेक्रिफाइस नांनाय माने निजिनि व्यक्ति स्वार्थनो किसा त्याग खायना नांनाय आबो सानानि मुसुंगो ता हंके आ जरावो आगिनि आलाय थां जरावो सिनि दफानो मोथांनाय सिनि बासानो मोथांनाय सिनि हानो मोथांनाय हनै लुको हामग्राय सामबो तांगो या प्रि सेलायनाय रकनि बिसिंगो जे बापदारा जे वानसुक मुं बाबिमुं जे तंमानि काहायनो ताबुकनि सिनि थानजानि मारि ग्रेटार टिप्रालेनि डिमान्डिं जे टिप्रा मथा जे ताबुक पार्टी सलिलाय तंलायमानि ताबुक प्राय तामबा 3 मासनि बिसिङावसे टिप्रा मथा बा एडिसिओ क्षमताव फाइमानि कक ओंके आ जरानि भाबधारा बाय नि दैदुलनाय रकनि भाबधारा न बबु काहाय फेरलाय मुंदा मा तं नाकि आबो काहाय दा मा तं मेडम आं निनियाव प्रश्न खालायमानि अबनो सानानि सिगां बुसुगांनि कक नांताकसे तेकिचारेकै सावानो जिने आइएनपिटि नि हयतो नतायसा आईपीएफ ति बुंखा इनका बाक्सा आइएनपिटि नि बररक आईपीएफ ति इंथामानो आबनो तै बासन बरि लायखा आईपीएफ ति तो डिजल बुंथांगा बतो पासि थांग्राका तबिसा आईपीएफ ति इनगे नखर थांलाय जावखा माने दुइ टुकरां जावखा ता आइएनपिटि ओंखाय आप्रो आइएनपिटि रक माने सोंगाफ्रा आइएनपिटि आं आईपीएफ ति थालियाफोर ओंखाय आइएनपिटि रक आप्रो ताइसा बासन मारिलाय जावखा थैसि थांगा हंगा ताइसा तां बसाय फैके बुमा बासा माहाय आमति रक खायरक बासन मारिकाता ओंखाय अब हंगा बरंगा जरा ता आईपीएफ ति थानाय रक हंगा बरंगा सेपारेट स्टेट सानफायलाय जावखादा सेपारेट स्टेट सानाय बाय यांगो मोर पावर ताई इनार लाइन पारमिट खालायखाता माने डिमान्ड फेलाय थालाय जावखा ओंगे डिमान्ड फेलाय थालाय गांगाय माने अब बरक सतन लायखा आको लायखा आमतिरक उंलायखा ओंखाय जाय होक थांलिया बरक हंगा नोंले आईपीएफ ति आसाय मानिबा आईपीएफ ति फायदा मखाय साका हंगा आं हंगा मुचुं लियाता माने इहि
आं IPF नों आजायफान आं थांमांग्रालिया नि तंखा एरपर गांकाय तिप्रालेन नि इशु तुइ फेकेता तिप्रालेन इशु तुइ फेके तिप्रालेन तो काहाम तिप्रालेन नि इशु थांगान हनैनाय 2014 माने नयो तो बरक शुरू खाइके आं हंगा 2014 थांगाता इको 2014 हंगा आजर हंगा पाताल कन्नाबो आरो किसा माने वाला लायनाय बबो नंखर मानि जरा बबो IPF INPTO फाइपेख्या बो INPTO फाइनाय माने आं किसा मान जाखाबो बाय INPTO फाइजा INPTO फाइनाय आफ्रो लोकसभा इलेक्शन बो कांग्रेस बाय आटात मंगलाक हनैनाय पाताल कन्नानि नेतृत्वे ताला रगरि लायखा कलायखा चिनि बरम गनां विजय कुमार आंखलनो साका नों प्रेसिडेंट याकाय रेडी इलेक्शन जरा आने प्रेसिडेंट रेडी ने पाताल कन्ना दिमान खाइमारो जों बेले वाना होता ओंखाय जोंखो तो बुसुक बरम लुइ दं बबाय कक आथार पाथारबो सारा गया मोखांति सेबो कक सारा गया चिनि बरम गनां विजय कुमार आंखलबाय ओंखाय बंखा प्रेसिडेंट आनो रेडी नों आपातत इलेक्शन जरा प्रेसिडेंट नों तांगदि आं आनो रेडी नि सानमारो बेलायखि जों वाना जागोता आप्रुनि बिनि जे माने तमुं चामुं आचार आचरण व्यवहार आब्रो बेलायखे वाना मासिंचा ओंखाय ताबो जे गथक दं माने आप्रुनि बाय जों ताल मिलिनायखाय ओंनाय नबो अ जागा फाय सकयता जाय होक आप्रु हंगाय पाताल कनाबो नखरि थांका आमदैता ओंखाय बर' आप्रुका साका चिनर बुरि नेतृत्व करै हनैनाय आं IPF टिबो जयन दिखाताइको ओ इशु का हामनैनाय ओंखाय अ इशु न तुइ न आप्रो बरम गनां NC देबरमा बो आप्रो थामेपान माने साइमिया जाति खेयै बो आनो साउता थामेपान साइमिया जात केबनो फान्ता सादि अरबो प्रेस क्लाबो कासा दे दुइनाय आप्रो थांका गता तलां खाता आनो जॉइनिंग रिरि खाता गाव माहायके जॉइनिंग रिखा ओ जॉइनिंग रिपुर बसावो सारा त्रिपुरा राज्यवो चिनि कमिटि कासा पनक्रिखो डिविजन कमिटि डिविजन कमिटि नों मा खानाय ओंखाय नों कासा निनि चुज खायदि निनि सीट नों बसानानि बागैनाय टारगेट नादि नन सीट दिनाय हायके सावता ओंखाय एक प्रकार प्रलोभनता ओंखाय जात दफानि बागैबा तिप्रालेनसि मानानिबा हनैनाय सारा त्रिपुरा परिश्रम खालायगा आं तो 0 बছর आनि चेराय न तुइसे आं हतुक सातुक खायमान हंगाबा आप्रोका आन चेराय न तो आं जखन आइन पिटिं फ्रन आन चेराय न आं खन खलासिनाय राजनैतिक हनै बोखा बेराय आं हस्टेलावबो दायरिखा इंगे चेरायबो करै इंगे फिरि इंगे अब हतुक सातुक सारा त्रिपुरा न गुरिखा आप्रो काका अनंत दावगुर अमहायके जों सारा त्रिपुरा गुरिलाय कमिटि खालायगा तारपरे हिंगा चिनि राजेश्वर बाबू एक्स MLA बो थांगा हिंगा बा INPTO न सबायलाय जाव खातासो इको INPTO बायबायखा INPTO दुर्बलंगै थांगा हिंगा आप्रो हिंगाय IPF इको ताक्तिप्रा मथा सांगां माहायना सांगां फाइनो नासिगैनाय हिंगा अ दिमान काहामनो नासिगैनो बररक जतन फाइका आव सेपारेट स्टेट न कायसा चिनि उपाय अबनो चिनि मोथां जाक्सिनाय हिनाय बररक क्षमता तुइ फैका हिंगाय क्षमता तुइ फैका हिंगाय विधानसभाव जों चेयर खितारै नाय जों अब चिनि विधानसभानि अधिवेशन जों कक्ति सानाय तिप्रालेनि कक्ति सानाय हिनाय हिनमाबा आरा थां थुइसि तंवा सिउङा हिंगायबा केबो चाजाग्लिया हिंगा आंबो तो निजि चाजाग्लिया हिंगाय आंगो चिनि बुबाग्राबो तिप्रा मथा अब इनको NGO लिया तिप्रा मथा कायसा राजनैतिक बदलंसिनाय हिनि साका हिंगायबा बुबाग्रानि आरो आं जयन दिखा 2021 नि 6 जुन आं जयन दिवो बुबाग्रा दारिङै थां नाखि मेडाम नों सायं साजुंदा वानसुगुइ बाबुइ थां आंनि जिबो वानसुका बुबाग्राव रिं हरका फायदि अ 6 जुन न फायदि हिसावंगा आ 6 जुन न फायगा आ 6 जुन फायदि मंगांगै अब हंगाय 6 जुन आसि सन दांगा नांमानि हिंसाव आं आफुरसो सायमानो आं जे आसि सननि दांगा न कां सायमानो किन्तु 6 जुन दांगा नांगो हिसियाता 6 जुन दांगा नांमाबा बुरि रकन अ दांगानि कक न मुइतु तरिनानि बागैनाय जेहेतु चिनि बुरि रक आ दांगा जराव दिल्ली थांगैनाय
celarok je jelo chopjak tongmani phiogo hungka hungkaiba oborokno muitu khlairina ni bagino bubagra soyoi juno chini agi tu busakango buma bodol hini torirewo hungka a buma bodol korikha tabo hungka hungka TWF hini rikhata Tripura Women's Federation ni nai bumungri khata aprun bumungriwa ang phaiman dinono Gai paithago sajingo sengrekmani afroni leadership ni nahar mungrok bai tabuk ni leadership ni nahar mungrok ni bhabdara kono pherlai mara nukjak belai khai phelayo horbai sal akas patal hima haita mane ha bai nokha be ha pherma hai karon gangkai ang tasing saya diba bosor kaisa 5 bosor se 5 jona CM selayo CM chong kolayo gangkai aro byakti sartho ni tasing samani engke tabu bu background nasing nai mani bo gangkai mane tamnane nin thane rang bo sanya ri bo sanya ekmatro bo thancha sinayo Okay, Madam Oza kita kisah kok sarani mbak silainya ni seng musungnai. Puila IPFT, awon pore INPT no khag lagi tesa IPFT. Je leader tongnai ro khorksa phano. Bubagra tabuk tipra mothawong kai bo rangse renai rang sanya. Okay, agini je bubagra no riwitoni khangkai tabuk bubagrano bat khai tai je leader tongne rok bor khai rang redai re naki nara na tamunuk tabuk gangkai bubagrani koman bani choliu bubagra mane tabuk tamnani raja le raja ni wan sukma bai proja ni wan sukma ni phero agiwo gangkai sing monago klai tongma hai tabuk gangkai sing pohorok phaima hai ingkhatai ko raja je sawabo kubui kok sawo raja je sawabo gothoguni sawo mane bastop milijak bastop sara bok kok saya mane oro kono khok hoi kore raja hangke srai kai no sawo hangke oro je nungmani agini je leaders rok no nungmani je raja sawo ang potni lubya ang rangni bolli lubya na dalan bari gari bebak no bo norinai je pot hoite norinai botabuk jaddo phano jen bin projarok no muthang kalangnani bagi je nai tongmani aw kubui no hini tabu bororo wansugui mane manchen sungbaikha man poriborton ungbaikha bukhabo poriborton ungbaikha oma haike nugota a mane agi rongni tomung chamung rok agi rongni wansuk marok hai nukjaglia jotono bubagrano follow khayei nai bubagrani step by no tabuk choli tonglayota je bubagra sawo abono ungui tongo tabuk bubagra sawo bubagra no nasik nai ke hangkai belai khen agini silai juda bo CM ungmang khamu bo CM bongya bo pot bo nangjagya CM bo hamjagya bo tabuk sudu greater Tripura bubagrani wan sukmani o separate state greater Tripura riui klang hangkai kisuta chin borok tamnani obo mutangjak nai next generation mutangjak nai tamkai sara bharat borsho no sara bisho no saimanai je au Tripura rajao 186 number raja khaiklang thangka bini kaisa rajyo tongkho o rajyo ongkha greater Tripura hin sajaknani abono bubagrani tabuk je nai tongmani ar chungmo musungo 186 number rajani bongshadorok no kaisa rajyo tongkho hini musungguina chungbo ta bubagrano logiri tongo tal bubagrano chubauya chung logiri tongo ta Aw, hangke khasani marite kijing song sin madam belekhen nangkuk mani kogrong song bai share khai tongo phadike tai kaisa kok sini madam no ang singmani musungmani joto lokrok ni bagai hangke singna musungmani kok khe haise jora kaisao sing jotono thanchang laisinai hani bagai hnei wan suklai thani wo keboba rangni loop keboba potni loop keboba tamni loop abti phunuk jagai prai lama koromani kahai nungkha
Sini समाज दफा प्राय आन्द्रा गुन्द्रावनो थांनानै बोखागो थांतंमानि आजराव बुबाग्रा सकबायखा आबोनि बागै लुकुरक बुबाग्रा हनै कायसे शब्द खोनामा सिंबायचे बोखाव एमन खाय टंथकमा काहाय मानो हनै बाक्सा बाक्सा सालायो आबो जों যারা মিডিয়া পার্সন তংনাই আবরক তো অবশ্যই সাইমানানি কক জায়গা জায়গা থাঙ্গো বাসন খনাবো কক লামনাবো মন্তব্য নাবো কমেন্ট মানো আঁকো গাই তাবু ককে হাইছে जों তাবু বুবাগ্রানো আসাউইনো তংখাংকে তুমুংনো যত বেবাক ঠানসা ওংবাইখাংকে গ্রেটার টিফ্রালেন্ড মানিফানো মানো কিন্তু जों जिनि टिफ्रा सारकनि लाइबुमा लाबुमा नायनायखांके ओ जागाव प्राय लिडार रकनो रां पैसा हिन्दी एबा पट हिन्दी तामुबाय ओंलायै कटर चाना कटर सेगलायना आबब काहाय जोंजाल नांलायै ब्यां ब्यां तामु ओङै थांलायमानि दङ केबोबा बस्ता कान्दिखा केबोबा लां टिख्लायरोखा कबिकक अबो तो खगजांनाय बुया ओंके ताबुक आ जराव फानो बुबाग्रानि तुइदुलमा बाय जरा कायसावो थिनांगो तुमुंनो ग्रेटार टिफ्रालेन्ड मानिनो थांगांखाय ओ अबस्थाबो टं टंखांखाय जों ओ ग्रेटार टिफ्रालेन्ड न शासन खायनायनि बागै जिनि बरक उपयुक्त खरकसा टीम बा ओ राज्यनो शासन खायना बागै बरकनि दक्षता स्किलनेस नलेज आबरक तोरा तंनो तांवानसु आव नों अब सोंमानि गाहामनो सोंखा चिन बर' रावबो ताबो आसुक तलानि बरक लिया चिन बर' रावबो ताक्सिसे फैका ताबोनो जुगनो फैक्स जुग नेट जुग गुगल सार्च खायखानो जतन फायो अ जुगो ता सिया करिका तां मानिया तंनाय तां इंया तंनाय तां रोंया तंनाय रों चिन बर' राव गोरों गिलामान तंगो परिजाक सिजाक जतन तंगो जों आप्रो जदि जों राज्यनो सालंनानै नांखांखाय सिनबो आप्रो एडभाइजार बांनाय एडभाइजार टीम तंनाय राज्य कतालनो चालुकनानै थांखांखाय पहिला जों ताम खायना नांनाय आबो एडभाइजारनो कमिटि खायसि जाकनाय आप्रो माने आबमो आं सामाया आबोनो नियम हायजि एडभाइजार तंखांखाय कुनु दिनो कुप्रुया एडभाइजारनो एडभाइस खालायनाय बाहायके राज्य गठन खायनाय बाहायके राज्य चालुकनाय आगे तो राजतंत्र जुग तब गणतंत्र जुग राजनैतिकेर माध्यमे संविधानेर माध्यमे जदि खालायना हांखाय संविधान माना सिंनाय संविधान ताम ताम तंग आर संविधान जदि चिनि तेब खालायताय दाथाय तंग हांखाय आबो राजनैतिकेर माध्यमे जों संविधानबो इनक्लुड खायनाय अमो हायंनाय दा स्टेप बाय स्टेप आबो राज्य जों गाहाम चालुक माय आबो मुंसा करि माइना हिनि मुंसा करि मानासे नांनाय मास मानाय माहायदा ओके बेलेखनो खोनातो तो सिनि मेडाम सोंबाय बिनि वानसुकमुं बिनि नलेज बिनि खाखामुं रकनो थिनांनि सिनि टिफ्रा सारकनि बुमुति काहाय दशा अंनो बुमुति काहाय गोपाल हामनो हामिया आबोनो बो सोंबाय शेयर खाय दङ ओके ताइ केसे सोंना मुसुंमानि क खायसे मेडाम ताबो एक समयो जों TPF no नुखा TPF one leader one comment ni kok ओंखायनो नोंथ' साजिङो साननानै नायखा बुबाग्रानि तैदुलजाक टिफ्रामथानि पार्टिवो जे गोबांमा उइंसरबो दङ YTF दङ TISF दङ छात्र संगठन TWF दङ बरक गोबांमा संगठन दंतैनो आगिनिबो दङ ओंखाय one comment one leader TPF नि हिनमाबाय ताबुकनि बुबाग्रानि जे बुबाग्रा जा सामाने आबनो सय बुबाग्रा जा वानसुक माने आबनो सय बुबाग्रा जा सामाने आबनो सय हेलायमा आबो बोसोर फेरलायना तासिं मुसाका ताबु मा साजहोनाय राजानि वानसुक माबाय प्रजानि वानसुक माने फेरु राजानि जे राजा हिनि जुदा हायजि राजा हंके राज्य चालुकनाय जोंखाय राजानि प्रजा रक्सि राजानि थिंकिं बायदि थिंकिं बेलायके फेरलायजाक ताबो गरमदि बस्ताका आन्दोलन खालायमारक रिखिबि आन्दोलन खालायमारक आव रिखिबि आन्दोलन बुफुर खालायबा जखन तामहुनानि माने
दिसाहारा अंगै थांगौ माने जों ब जागा सगै कलाय दं इखा इमोशनल अंगै थांगौ मानानि मुजुंगौ आफ्रोनो अमाहायरक आन्दोलन खालायो ताबो बस्ता काने आन्दोलन खालायो मारो माने बस्ता काने दा मानो रिखि बिदा मानो हिनि मारो इंखाय आं दासिम बसावो व्यक्ति स्वार्थ लुबनो किसे त्याखायना नांनाय आरो जदि नों बस्ता कानिवै नों जदि आन्दोलन खायतंफ्राय खालायग्रा दिबा बस्ता कानि फानो ओंखाय ताइ बोले नों आरो एनआरसि नि जादा थुमैनाय नों बस्ता कानिवैनाय अ बरक रंनो लगि तियावै अ बरक रक ताम मुजुं आसिके खालायरि तरिसे नों लास्ट अफ दि हिंगा हिंगाय निनि मुजुं तैके थांगो हिंगा हिंगाय निनि व्यक्ति स्वार्थ नासिके थांगो हिंगा हिंगाय आबो त आन्दोलन सक्सेस हिंगाबले ताबुक ताइ केसा आरि खिबि खायनाय रबो जे तिप्रा लेन मारिना हिनिनाय इमोशनल इंगिनाय जे मानानि नांगो हिनिनाय आ पर्याय थां सगिया माने रि खिबना पान बाद दंगै थांगा आसिके खाय दंमोन नासिगियावै जे थांगै विधानसभा थुइ दंगै हिंगा हिंगाय बरक बाहायके खायमानायबा ताबुक नासिनाय दि बुबाग्रानो जे बुबाग्रा ब काइसापर मुजुं जाया जे पटनि जे सीएम उंनानि ताबु साइदंग मुख्यमंत्री इंया आं अरक नु कम्प्रोमाइज अरब जोंनो जुदि इन राइटिं रिखांगा ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दिनानि हिंगा हिंगायसे जों अरब नरगय एलाइन जोंमानो आमतिरक बुबाग्रान थानि जों खानाय दंगो जों बुबाग्रानो नुखा बुबाग्रान थानि जों अनेक किसु स्रंगा ताम स्रंगा हंगले हामजांनानि स्रंगा जे बुबाग्रा लुमनाय सानाय रंनो सुबादि नक तांमाया हुक तांमाया रंनो सुबादि परिमाया रंनो सुबादि दैमा नांया रंग दै खानिदि एबं निनि बेंगालुरु परि तंनाय बेंगालुरु थै तंनाय बरंनो सुबावो एबं निनि करोनानि पेन्डेमिक नि जाराव फाइमिया रंनो बरंनो सुबावो वानसे तिप्रा नाया अमा हायके रग बुबाग्रानि सुबा मानना सिकमानि भलाई खेन जुदा खाय नुगु इंग बं बिनि जे लीडर एकमात्र लीडर हंगा बुबाग्रानि लीडरशिप न एकमात्र जों सम्भव उंजागो सेपारेट स्टेट मानानि आर अन्न लीडर बाय अबले सम्भव लिया जों खलायफैका अनेक आंचलिक दल बो खलायका जों नुखा और वो सीपीएम बीजेपी कांग्रेस खलाय फायनाय रंनो मनुखा आं जेहेतु आं खलाया पानो जे आनि एक्सपीरियंस दंगो जे और वो कांग्रेस जे खलायनाय अ कांग्रेस दंगा तो एसटी सेल चिनी बरो रंगे बा एसटी सेल हिनि तोरी रिजागो कांग्रेस अब चिनी अब चिनी एक्सपीरियंस अब तंगो आनि एक्सपीरियंस जखन और 6 शिड्यूल सानपुरु TWF रक 6 शिड्यूल सानपुरु दिल्ली वो थांगैनाय चिनी प्रधानमंत्री और वो इंदिरा गांधी स्वर्गीय इंदिरा गांधी ने और वो थांगै 6 शिड्यूल सानैगा 6 शिड्यूल सानपुरु अमहायकिनि साका जे जखन 6 शिड्यूल मानानि नांनाय हिनाय TWF रक दिल्ली थांलायका आफ्रो प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिरा गांधी बिना आरो थां सालायप्रो 6 शिड्यूल बागै चिनी त्रिपुरानि कांग्रेसनि प्रेसिडेंट आफ्रो अशोक भट्टाचार्य ब आफ्रो मानाखाय मानि दंगो मैडम 6 शिड्यूल तारिदि TWF रक जे डिमांड खायमानि 6 शिड्यूल आबो तारिदि ताम हमाले 80 सनो जे दांगा माहाय जदि 6 शिड्यूल रिखांखाय तेसे दांगा मानो हनैनाय आफ्रो सामानि दंगो अमाहायके सापानो स्वर्गीय इंदिरा गांधी 6 शिड्यूल रिखा कारण के त्रिपुरानि इतिहास रक साइमान मान बागै 6 शिड्यूल रिखा आजराव ताबुबो अमाहायनो जदि अरब ग्रेटार त्रिपुरा लेन्ड तारिदि हिनि माना खायपानो अब उंगलाक तामहंगाय सारा विश्व साइमान थांगा जे त्रिपुरा राज्यनि राज बंशरक आगि ताम तंमन ताक तामंगै तंखा बर आगि मेजॉरिटी तंमनि ताक माइनॉरिटी इंगि थांगा बंनि यागो राजनैतिक क्षमता करिखा अब बिनि बंथानि व्यवसाय वाणिज्य शिक्षा बेबाक दिग देनो वंचित इंगि थांगा अवहेलित वंचित लांचित इंगि तंखा अब बेबाक न साइमानो सारा वर्ल्ड नि बरर अब आबनि बागैनो ताबुक जों किरिनानि कक्रै वानानानि कक्रै जे बुबाग्रा ताबुक जोंनो जे लाइन जे लामा मतलां तंखा बुबाग्रानि दारानो सम्भव जों मानानि जों अब मानाय ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मानाय जेहेतु बुबाग्रानो और केबो दाउट गरै जे बुबाग्रानो खरकसा लीडर अ लीडरनि बिसिंतैनो जोंनि फियक जांनानि लामा
Okay, madam na bele khina hambai oja kosaro kaisa question erai singlangkha Madam Patal Konna Jamatia, Exobo TPF ni 1.1 leader tongmani, bo apruno NRC ni bagui Supreme Court to case file khaimani tongo. Hengkai salkia sekang thangnai September 12 tarigo. थांनाय सेप्टेम्बर 12 तारिखो बुबाग्रानि केस फाइल खाइजाक बिनिबो आदिनो हेरिंगो बिनिबो आदिनो हेरिंगो हंकाय सिनि तिप्रा सारक विशेष खायै बेलेखेनो जाति दफना हामजागै तंनाय रक अबनो बंरंनि वालना लाइमा तंमानि जे मैडम पाटल कोइना जमातिया बा तिनि आजागा थाङै प्रेजेन्ट दा तंनो हनै तंलायमां उलखाय social media bisingti sing saimangka bajaga উপস্থিত tongo hingke tabu kokkai singmung haise president tongphuru mane I mean যে সময়ও কংগ্রেসও চিনি তাবুনি হিসানেস বুবাগ্রা প্রেসিডেন্ট টংফ্রু ব বংনি পার্টি রক বাই কংগ্রেসনি পার্টি রক বাই প্রেসার জাখা আবুনি বাগै ব আজাगा আকগनो हजम खाइमे अंगै ब याखारै फाइका आसक पुस कटरनो हास्तिनिसे काइसा नेशनल पार्टीनि प्रेसिडेंट ताबुक बरम गनांजक पाटलकना जमातिया तुमुंगनो आ केसनो रसाया हंकाय आबुनो जुदिनो आबुनो तुई जुदिनो ब रसाय नाया हंकाय बिनि वानसुक मनो चेंज खाया हंकाय ब अ जराव टाम खायनि उचित नि वानसुक मेडम आव निनि अ क्वेश्चन खूब इम्पोर्टेंट ताम हंकाय बुबाग्रा ब एनआरसी नि केस खलायप्रो माना खायजामन बागै ब हंकाय बुबाग्रा राजाबा राजानि बुखा बिन सय लामा उनाव वानसुगै फाइका राजाबा बिन वानसुगमान आलका राजाना वानसुगमान बा प्रजाना वानसुगमा फेरु हिमानि अब बारबान मासावो बिन वानसुगमान इनखा बब जुदि आं कंग्रेसआव तंखांखांखाय अ एनआरसी नि केस आं अब खलाय मांगलाक अ जादफानि तैबो आं कक साय मांगलाक अबनो वानसुगैनो जे बिनि जे पुस कटर न या कारिनाय ब tabuk omohaike cinitipra motha ni supremo ungeinai bubagra ungeinai bin projarok no udhar khai kalangna bagi bo phaikya nge tabuk nang sajauka je TPF ni ao jorakaisa TPF tongmani bo to TPF no dissolve khaise bin flag bo korikya botak TPF ni president bulia botabuk BJP ni Vice President, State ni Vice President. Engke tabuk bubagra no se di hinimanu hangkai. Bono bo hinimanu nini o NRC case nunga TPF se nung khlai paima ba yakar di hinimanu. Engke tabuk ron di oboto kendra sarkar ni demand ya. Kendra sarkar saklai rimani ya. Je o NRC je tabuk moto Supreme Court bai saklai jakse. He diba तासे हेरिंग जाउनाय 31 अक्टोबर जाउना हेरिंग गंका ताबुक गंका अबत कोर्ट बाइसिबा गंकाय बनो जुदि बनो बो हिनमानो नों गंकाय अर तंगुइनाय नों अ केसनो नों लरि मांगलाक हिनि हिनमानो गंका ताइ केसा गंका निर्वाचन खुबै गाना निर्वाचन हंगांकाय निर्वाचनी फायदानो नासिकिनाय निर्वाचन बुसकांगो फुनुगैनाय चिनि तिप्रा सारकनो बो चिनि जे डिमान्ड रनो गसि पायो जों अब बेलायखे नुगु किन्तु अब लीडर रकसे नरकसे ठीक मा तंनाय लीडर रकसे मावान सुकनाय जों अनेक थकक जागि फायका माने वानसक गय तंगो थेकले सिखे किन्तु थेकाका जों दाबो सिकिदि जों अरब बालगियाखौ तिप्रालेन दिनाय नरक जोंनो सरकार क्षमता याफादि जों नरक नखा तिप्रालेन याफायरिनाय साका BJP किन्तु आरब जोंनो थकका जुमला BJP तो जुमला कायसा अब साना नांगलिया बरक ताम जे बरक प्रतिश्रुति बंनि प्रतिश्रुति कायसार पर कायसा रजाक न अब जनगण साइमानो किन्तु अबहंकांका IPFT बाय प्रतिश्रुति रिमानि किन्तु अ दिमानो बरक जोंनो याफारि रिलिया जों अब साइमानो ओंका ताबुक
নির্বাচন গানা হাঙ্কাই no rinani hininai kok ri phayung gangkai tabu bu নির্বাচন গানা ওনাই পাতাল কনানা bo khaigera di himpan mano ani সন্দেহ tongo মানে নং অবত জোড়া তালিরি উই খাই টঙ্গারি পান হিমানো কিন্তু নং আরো নাইনানি নাংনাই বড় বসুক কবুই বে কক সাইটং বসুক জরাতেই নন সাপুট খাইটং নং অব বিসিংতেই মানে নং খাই টঙ্গারি হিনমি হিংকা হিংকাই নন সিমি বুজিরি হিন টকা হিংকা পাবলিক নং বুজিরি লিয়া ননকে বুজিরিনি সাই টঙ্কা হিংকাই নং আরো টংনানি ক গিয়া আনি মতেতা নং আরো টংনানি ক গিয়া বুবাগ্রা তো অরব নং ওয়েলকাম বুবাগ্রা ন অরব যতন বুবাগ্রা ইনভাইট খাই টঙ্গ ওয়েলকাম জানো গই টঙ্গ যতন ফাইদি থানচানি মারিও ফাইদি হিন টঙ্গ তাবো পাতাল কনানা একসেপ্ট খাইনাই বুবাগ্রা তাম হংকাই নং অর যদি নিনি ও অঙ্ক সিআই বি টংমানি সিএ খাইমার নং অবন नंबो बुबाग्रा हाइकेनो याकारि फाइनानि दरकार नांजागोता आं ताम हंकाय नंबो खरकजा बुरै बरक बुरै हिसाबे नों जात दफानि बागै सामुं तांमानि नों खुब गाहामखै सामुं तां थांमानि पियानि नबो नों लामा करय थांमानि अ लामा करमानो तैसा अ लामाव तासे किफिल फाइका हंकाय बर रगननो जतनो माप खाइ रिनाय बर रगननो आगि हामजां हाइकेनो ताइसा हामजागनाय एबं रेसपेक्ट रिनाय ताम हंकाय जों अर बुजिनानि दरकार सायमानानि दरकार अनेक जों भारतबर्षाव अनेक राज्योनो सेपारेट स्टेट सानो आलादा राज्य सानो किन्तु बुइनि आरो आलादा राज्य बासिनो अरनो आलादा राज्य फेरो सानमानि फेरो बुइनि आरो हिंकाय और डेभलपनि बागै सेपारेट स्टेट सानो चिन और जों सेपारेट स्टेट सानमानि हिंकाय जों माइक्रोस्कोपि माइनरिटि तंखा जों हिंकाय अब जों नेक्स्ट जेनेरेशन बागैसे जों सिनिमुं तंनानै आइडेन्टिटी नि बागैसे जों सेपारेट स्टेट सानमा दङ जों आब्रंनो बुजिनानै दरकार आर बुइनि राज्य बाय चिनि राज्य फेरो बुइनि और सिएए 응기 자파노 진어러 가 시에 응기 자야 어 시에는 좀 바이게 가수나니 에봉 에나르시노 바이게 좀 태파나니 어 지니스타랑노 좀 완수기 대부 보바그라바이 꿀로승기 대부 보바그라 꼭 살아냐네 나고 자라 그릉럭 좀 바이게 판리나니 보바그라노 러기리 라이나니 판리 라이나니 보바그라 제헤투 스텝 나하리 동고 어머 하이케노 보바그라 저또 자가노 जे खलाई तंगमानि बेलायखेनो काहाम बागै खलाई तंगो चिनि बागै खलाई तंगो जों स्टेप बाय स्टेप नुगुइ तंगो ता ताव बसकांनि स्टेप नुक तंगमाबो आबरबो नुगो चिन कर्मचारी र टीचर रंनि बागै खलाई तंगमाबो जों नुक तंगो ता टीचर जेटा टीचर तक आंदोलन खलाई तंगो 10323 शुधु खलाई तंगया बरक अनेक खलाइमान बालका पुइला तंगमार जुमला सरकार बीजेपी आईपीएफ ती सरकार बेलायखि जुमला सरकार बरक अफ्रु प्रतिश्रुति रिमान दङ 10323 न सरकार क्षमता फाइके हंकाय नायनाय ताबुक नायनाय हिनते बसुक थांसौइका 4.5 बছর 4.5 বছর মতো अंगिया 4.5 বছর মতো ब ताबुक एकता किसु बरंग उपाय खाइरि मानि करि सोंनुखा 10323 नि ककनो साके बेलायखे खाखामो बेलायखे खाइरोगो बेलायखाय अब तामनानि खा तंफानो याक सुगिया हिंजाक दङ बेलायखे खाइरोगो ताम माले 10323 नि जे कर्मचारी र जखन चाकरी करि खाङै थांका आ करि खांफ्रु बाक्सा आगरतलाव बारा तंगैनाय बोसारंनो परिरिखा बोसारंनो परिरिखा जखन करि खां थाङा हंका असहाय थामायके बाक्सा जागा जमी गोनां तो चलि थांका आर बाक्सा जागा जमी करि अ चाकरी बायनो आसाय दङ बोसा परि दङ बोसान परिरिमे आं थांका बय पाइरिमालिया टिउसन रिमाले अमहायंखा बाक्सा आत्महत्या खालायगा बाक्सा उस्ट्रुकंखा बाक्सा टेंशन चिंताव खालायखा ताबो तंना रुक सुक तंनाय रक उस्ट्रुक तंनाय रक तंनाय बिसना खालाय तंनाय रक अनेक टेंशन तंनाय रक अबरक तंनाय कारण हंगांखाय जों वानसुगै थांका हंकाय बरकता चाकरी जेहेतु चाकरी खायतं जेहेतु कर्मचारी बा मान सम्मान किन्तु बेलाय कतर रां बाय मान सम्मान पाइमेया एमन मान सम्मान जागा बरक तंग बिनि मान सम्मान न नासिगैनाय तामनाबनो आं मान सम्मान दङ माने बरक जखन चाकरी करिं थांका रां पैसा करि खैयागो चेरायनो परिमालिया संसार चलिलिया ओंगै थांका गामला खायना बुलिया हाजिरा थाना बुलिया ओंगै थांका एमन अवस्थाता ना हाजिरा थांबानो ना नग आसुगै दंबानो ना आसाय दंबानो माने
असहाय बिमुंनो असहाय हायसि अमहाय ओंखा बिपद बिमुंनो बिपद कलायजाक टिचारक अमहाय ओंखाय ताबो खंखाय बरक जे प्रतिश्रुति रिमात बरक नारिग्लैयानो ओंखाय ताक 10,323 नंग अबनो सानानि मुसुंगो खाता बायदि खाता बेलदि याक याकुं काहाम तंखा हंखाय लाचिबे तांखायना ना लाचिबे तामखायनानि जेहेतु नरक तो कर्मचारी रक नरक तो खरकसा टीचर रक नरक फोरोंनाय रक कायसा कक दङ या आबनो मान मा सासेनाय गया जेरै आनो खरकसा सावता जेरै तुनुना फायलायपो जेरै तुनुना फायलायखांगाय नि बोसाय तामखाय हिन सोंलाय हिनदा ओंखाय बाक्साखाय सापो आनि बोसाय डक्टर खायो आनि बोसाय इन्जिनियार खायो आनि बोसाय अफिसार अमहायखाय सालायपो ओंखाय उ टीचर खालायनायनि बिहिखंखाय खुद माने सारा गैया ओं तं हंता ओंखाय ताम नोंखाय सायालानि बोसायखाय तामखा आनि बोसाय हिंखाय मास्टार से हिनै सापो हाय निनो बोसाय जे मास्टार नों तेबसे प्राउड खाय सानानै नांगौ निनो अ बोसाय जे फोरोंमानि टीचर से जतन कतर टीचर से मास्टर से जतन कतर अ मास्टर तंगै से डक्टर इंजिनियर हायके फायुंखांखाय नों प्राउड खायसे सादि नोंथां आन बोसायबा मास्टर से हिनै हासा हायलांखाय साबा हिनै बं बिसोनो बरक हिनलायो हिनै इको आनो सायखिनारि होता आव नरक जे अमहायके फोरोंतंमानि जे नरक बेलायखायनो खाकवार कतर ताबुक जे अम चाकरि किरिं थाका हायपेनो नरक नंनि तामनानि नं वानसुक मानि न आट हतारक ले आबरक ले तावान सुकदि याक दङ जोंनि सामुखाय मात जानाय जिनिं जों जेरै जों जखन जों संसार खायगांखाय जों बुमा बुफा अंगौ बुमा बुफां माबाय जिनि जेरै रंनि दायित्व पाइथाया बरंनि फाउन्डेसन जों कलां मा थांनाय बाहायके कलांनानै आबो जों मा चाइतलायनाय दा ओंखाय ताबो फायदि जों बुबाग्रानि वानसुं माबाय प्रजानि वानसुं मानि फेरु मानि जे बुबाग्रा ताबो 10,323 न आसास रेखा बा बाहाय खालायमान नै याप्रि 12 खा बुबाग्रा जे बंनि जे अमहाय बिपद नुगुइनो बंनि अ बिपदनि समय बुबाग्रा याप्रि 12 खा आं तासिंगो सामानि इलेक्शननि बसकांगो हंका अनेक प्रतिश्रुति रोहिनि साया देबा किन्तु आबो बाय आकक बाय अक फेरो किन्तु बुबाग्रा अरवो इलेक्शननि बसकांगो हिनिनाय अ याप्रि 12 माया बुबाग्रा अरवो ननो आं 10,323 नरंग न आं उपाय खायरिनाय किन्तु बा नर आनो बुट मारिना हिनिनाय बरक बाय कुनु और इनडाइटिंग क्रै माने बुबाग्रा बरक बाय कुनु अमथै डिमान्ड खाया बुबाग्रा अबन सावो 10,323 जे जुमला सरकार बरक आगे आसाश्री मानि बरक मुं सापान खालायलिया 4.5 বছর মতো খালাই তরি রেখা তাক বুবাग्रा स्टेप नाका बरंना एकटा किसु मा खालायनाय मास्टार तंनानै नांगौ मास्टार मानि बागैनाय चिनि त्रिपुरा राज्योआवबो शिक्षा दिग दिया अनेक तलाक लगै दंखा जे ताबुक तामनानि शिक्षा दप्तरनि मन्त्री अब कुनु चाइतगलिया जे शिक्षा दप्तर ब्लाइके तलाक लगजाक स्टुडेन्ट हयते आराम स्कुल केलेंकारि अनेक स्टुडेन्ट तैनाय आन्दोलन अब बेलायखे अजुमला सरकारनि जे शिक्षा दप्तर बेलायखे सेलें मासिसा आं धिक्कार खायो हायसे ताबो हंगांखाय स्कुलाव मास्टार खरक साराक बाय चलिउ कोन जागा मास्टार क्रै मास्टार खरक जाबाय चलिउ उस्ट्रुक जाग मास्टार खरक सासिरक उंगै दङ अमा हायके कोन दिन शिक्षा आगुकमाया दिनै बुबाग्रा सामानि गुबुइनो शिक्षा नांगौ शिक्षा क्रै मास्टार क्रेंगैनाय शिक्षा तलाक गल तंखायनैनो बुबाग्रा अ स्टेप नाहारो और नरक बाय कुनु कम्प्रोमाइज खायमानिया नर भोट मारिनाय हिनि खायमानिया अब शिक्षानो उन्नत खायनानि त्रिपुरा राज्यनि शिक्षानो डेभलप खायनानि बागैनो तैसा साकाव तिसानानि बागैनो बुबाग्रा अ स्टेप नाहारो जों सुरिनाय बुबाग्रानि अ स्टेप जनो टिचारनि बागै हामक्राय फायथं बंनि देहा जागा फिरगै मानथं हिनिनाय जोंबो सुरिलायनायनि दरकार सारा त्रिपुरा बासिनि बर' रगनो आं सारानि मुसुंगो जारा ख्रिस्टान हिन्दू उं तंनाय रग जतनो जानजानि मानि जाकनाय दंगो जतनो जानजानि मानि जाकनाय न सुरिजा बायदि टिचारक बं उपायंथन बुबाग्रानि मोखांबा सोंथन हिनिनाय आं सानानि मुसुंगो आरो बुबाग्रानि जे स्टेप ताबो नाहार तंमानि जे बुबाग्रा नाहार तंमानि अ स्टेप जेनो काहामना उंथन आर जदि स्टेप नाहारै जदि अरव निनि सुप्रीम कोर्ट
सुप्रीम कोर्ट जदि सावैरि हইব जदि स्टेप नाहाया राज्य सरकार हंखाय जोंबो बुबाग्रानि पारमिशन नाहारेनाय जों TWF बो आंदोलन नंखननानै बाद दंनाय आबो कायसा आं मीडियानि बुसखांगोन आं स्राय स्रायके सायरियो मैडम नो बेले बेले खना हामबाय फाइटिकै ताबुक जों नेक्स्ट सोंमुंगो सिलायमुंगो थांलायन फाइटिकै जों ताबुक थोंग्रों एबा पलिटिक्स नि हाफारो जे विषय रखनो जे टपिक्स रखनो जे पॉइंट्स रखनो नाहारै बेसिरभाग लीडर्स रखनो नाहारै तंलायो जरा फाइके आं अपोज दा मानो जरा फाइके आं असुजुग दा मानो जरा फाइके आं अबतै एसेम्बली नि अबतै कन्स्टिट्यूशन नि आं कैंडिडेट दा मानो अबतै काहाय टिकेट दा मानो तामुंनो एसे वान सुगजाक हाइके औरतो जों सिनि बुबाग्रा हेसानेस बुबाग्रा प्रोडक्ट किसु मानिको बहादुरनि नासिक मुंनो नासिगै नायखांखाय बो एमन न सामुंखायो एमन न वानसुगो आबो उलताय केबो फानो कमेन्ट खायनि गरै कमेन्ट खायनि तंगो नेगेटिव कमेन्ट खायनि कोनफा गरै थांगो जेमन जों नुखा थांनाय एडिसि निर्वाचन बो कैंडिडेट ओंखा बो टिकिखा बिनि पार्टी सानन थांखाय बिनि दल सानन थांखाय बिनि शासन बिनि क्षमता आ जागावो बो किन्तु CEM नानानि कक टंमानि जनसाधारण अबनो आसामानि जे ताबुक बुबाग्रा अबतिनि आहायंनाय किन्तु उंलिया गाय सम्पूर्ण आलादा जनसाधारण जा वानसक माने अब सम्पूर्ण आलादा गाय अ जरावो कैंडिडेट इलेक्शन फाइट अंका विलेज कमिटी निर्वाचन फाइनाय आ जागाबो केबो चेयरमैन जाननी मेम्बर जाननी ए इंगनानी से इंगनानी वानसुक दं लायखना ओंखाय आबोनि परेन फाइनाय विधानसभा निर्वाचन आरोबो आं हाय इंगनानी इरे इंगनानी अ आसनि बागै इसा आबति जात्रे पत्रे खावो वावो सुक्रको नांलाय दं लायखना अ जरावो टंगुई तिनिनि कगलामनि बिसिंतै लोकुरकनो लीडर्स रंनो हा दफानो हामजागनाय रंनो तामो कक कसरनानि मुसु अनेक कठिन प्रश्न खालायगा हायपानो आं बेलेखे नांमानि आङो खुब सर्टकाट सावानो बुबाग्रा जे CEM ओंनाय बर' रंनि अनेक आसा जाग माने बुबाग्रानि थानि सेक्रिफाइस जिनिसटा दङ बुबाग्रासे सेक्रिफाइस खायमा नंगाय जोंखाय तां खायमिया दंनायबा इनके ताबुक के बुबाग्रा तो केबनो कगरि तो गया नन बुध बसारिनाय नन चेयरमैन हिनाय नन प्रेसिडेंट हिनाय आनाबो कगरिया जे नों IPF तिनि फायदि अंकरि फायदि आं नन जे वर्किंग प्रेसिडेंट हिनाय आं नन प्रेसिडेंट हिनाय आं नन GS रेनाय आमति हिनि कुन कगरै माने निनि सामुं बासे निन परिचय निन सामुं बासे निन परिचय एके बुबाग्रा केबनो कगरि मानि करै बाचारिनानि मानि कगरै नन विधानसभा बाचारिनाय नन EM खलायनाय नन चेयरमैन हिनाय अमहाय कुन कगरि तुबियाता कुन प्रतिश्रुति रि तुबिया बुबाग्रा फाइट जत नन वेलकम खायो थानसानि मारियो फाइदि चिनि वान लास्ट फाइट जों थानसानि जागा फाइखांखाय चिनि बसखांनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड मानानि दतिन सम्भव बुंनाय गा आं अबन सानानो जोंगो निनि प्रश्ननि क्वेश्चन आन्सारटा जदि केबो मुजुं जाक्टंखा बसखांनि विलेज कमिटी निर्वाचन आं चेयरमैन ओंनाय बसखांगो सरकार फाइखांखाय बसखांनि विधानसभा निर्वाचन आं प्रार्थी ओंनाय माने बसखांगो आं और मुख्यमंत्री ओंनाय और शिक्षा दप्तरनि ओंनाय अब ब्लक कमिटी चेयरमैन ओंनाय रक ननि कर्पोरेशन चेयरमैन ओंनाय रक अब जदि वान सुगै दंखांखाय आं अबन सानानो मुजुंगो फारि सेक्रिफाइस बुबाग्रासे सेक्रिफाइस खायमा नंखाय जों सेक्रिफाइस माखलालायनाय सिरि नाहार मुंगागै ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों गांका अ हानि बागै दफानि बागै जों आगे तामो तो माने ताक तामंगै तंखा निसे जों जे जागा फायमानि हिंगांगाय आलादा राज्य नांगौ जों अ हा जतनो चिनि फानो जों अब आलादा राज्य माखलालायसिनाय जेटा नांमानि जेटा जों सानै मानिया आबो जों ताय सानमान लायलिया जेटा सानमानाय जाथंगांखाय जों अबन मा सानलायसिनाय फायदि जों जतन सेक्रिफाइस माखलालायसिनाय जों बुबाग्रानि अ थानसानि मारि न बुबाग्रा सावो 2023 विधानसभा निर्वाचन अबनो चिनि मुंसाले जों मानाय आरो ग्रेटर त्रिपुरालेण्ड तुबनाय जों आरो नो कम्प्रोमाइज
जों कम्प्रमाइज खाया जों थानसा अवश्य नांगौ थानसा दंखांखांखाय जों ग्रेटार ट्राइबेल मानानै सम्भब बिन दंमान जागा जों अनेक खालाय फैगाब्ला जों खालायमा न जों याकारै मुचुंमानि न जों याकारै जों बुबाग्रा न जों लगिरिना हिमफाय माबा जों फायदि सुगिनायानो लगी अमसे सानानै मुचुंगो फायदि जोंबो सेक्रिफाइस मखायनाय जुगताले जतन प्राय नेताले नेता लिडार बो लिडार नों लिडार बा निनि सम्मान तो लिडारनि सम्मान मानाय नों नेता बा नेतानि सम्मान तंनाय गांगा आरो जों सेक्रिफाइस नसो जों कायसा वान सुग्लासिनो निनि सम्मान न आलादा थानाय सेक्रिफाइस खायगा हंकाय जिन सम्मान आलादा ngै थांगो निनि अ सेक्रिफाइस न नासिगै बरक रक न आगो गै फायानो जों चेर न तै खासि ग्यावै जों सामुं खायगा हंकाय अ चेर सेन न तै खासिगनाय कारण हंका अ चेर तक बत जड़ वस्तु बत खाचिगै मायान आबस कौन कक सामासि कारण हंका बरक रिनायता बोले बिनि सामुं बिनि सेक्रिफाइस बिनि लिडारशिप बेलाय के काहाम बंका कुबोय के थारो तंगो अ चेरले बिनि सि जुगो हनि अ चेर सयरि जागा लागदोबा आं अब सानान मुसुंगता अमा हाय खायलायानो फादि जों सेक्रिफाइस ओंखाय जों मेडामनि खुक्ति अबनो क्लियर ओंखा ब निजे ब सेक्रिफाइस बोखागो दंगो ताई बनि खुक्तिबो जों खोनाका जे बरक किसा मानना मुसुंनानो वानसुगै फाइनेर बरक ब सेक्रिफाइस खायनायनि न दरकार ताबुकनि अजराव हनै जोंनि मेडामनि खुक्ति जों खोनाका लुकुरकनि थानिबो ब अब शेयर खायका लास्ट अफ फाइनल कायसा क्वेश्चन दंखो अबनो निनथानि सिलायनो जे दिनो मानिको कुट्टो महाराज साका जे पुसनि बागै फायनाय एमएलए नि बागै फायनाय मिनिस्टारनि बागै फायनाय एम नि बागै फायनाय आबोना सिमनो वान सुगै फायनाय बरक रक ताबुनो कुटुलि थांबन हनि जे सापुरो नों तोरा तं अ आं आदिनो लकरै नुखाखिजा ओंखाय आकंनो खोनावै नि बखाव भाइ मा तंका बेलाय जाजाखा माने खासरांगता मते कक थाइरक बेलाय कक नांमानि कक बसलै कारण गांकाय बुबाग्राबो सिवता त्रिपुरा राज्यनि राजनैतिकनि दास रक राजनैतिकनि तमुं रक बुबाग्राबो सिवो सियांगिया गांकाय जों सेक्रिफाइस आबनो ताइको गांकाय और मुसुंगै जदि गुरु बिजम रं खांकाय और संगठन दुर्बल ngै थानायब्ला ओंखाय और जदि कासा रंगो आ सगै तंखांगा आरो जतन कसक ngै थानायब्ला आबनो बागैनो बुबाग्रा बासाय खायनानि नायमानि कक थाइरक ताबो जाहातो गुरु बिजम ngैतै फारिखाय बेलेखेनो ककलो न लक काहनि मानो फिया जों बारायना हनै तामनो सि खिबिनाय तामनो सि नारकनाय जतो सि नांमा कक हनै न जोंले वान सुग्लायो सिनि समाज दफा हामग्रायनि सामुं बुटां तांनानै थांदानि न जे बरक रक आस खायै साइटगै दङ सेक्रिफाइस खायै दङ बरंनो जों अबसय न हामबायरनानि दरकार मान्थलि हांकाय हामबाय खपसा बेलेखेनो दरकार हनै न जों वान सुगो ओंखाय खाजन मारटे के जों नरक नाइट दङ आसक जरा कलकमा सोंनो रुइ टीएमबी न्यूज एंड एंटरटेनमेंट चैनल फाइदिखाय तिनी आसक ककलक रिलिया तिनी ओ टक शो पान्डानो अरनो मथागलायसिनो जोंनो लगिरमानि बागै सिनि बरम गोनांजोक मैडम TWF नि वर्किंग प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी नि बरम गोनांजोक स्वप्ना देबबर्मानो बेले बेलेखेनो हामबाय ओंखाय ननो खुलुमो ताई जतनो न हामबायाफोरै तिनिनि चिनि पान्डा अरनो मथागलायसिनाय मैडम नो हामबाय हामबायनो ताई जतनो न हामबाय ओके सो अबसुं नोंसितो जतनो न हामबाय।